खुलुमबाय बड'मिक्स चेनेलनिफ्राय बयखौबो बरायहरबाय। जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय बाथौ थानसालि फोसाबनाय एबा बाथौ बेरा दुमनाय बा हेबनायनि सायाव। बाथौआ बर' हारिनि गुबै आरो गोजामसिन धोरोम, बिनिखायनो बिखौ फोसाबनाय, अनसायनाय, फालिनाय आरो फोथांना लाखिनाया साफ्रोम बर' सुबुंनि बिबान होनना आं सानो। दायो बेयो जोंनि बाथौ थानसालि बा सिबिसालि। दिनै जों बेखौ फोसाबगोन, लोगोसे जों बयबो भिडिअखौ नायलांगोन। जाय औवाजों बाथौखौ हेबगोन बे औवाया थसेल' जानांगोन। थसेल' औवाजोंनो हेबनांगोन। बेहाय गुबुन औवाजों मोननाय नङा।
गोदान बांसि जोबथारनायाव बाथौ दुमनाया माबायदि जाखो नोंथांमोननिजों गोरोबदोंना गोरोबाखै कमेन्ट बक्सआव खिन्थाहर आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लाइक मोनसे होना हो शेयार खालामनाया नोंसोरनि गोसोनि खोथा बेखौ बुंदाखै गोजोन्थों खुलुमबाय।